खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। माबोरै दं गासिबो जानो हागौ बोरिं जाना दोङो, बाहेरायाव ओंखारनो मोनाखै रावबो जेथिंबो, उपाय गैया मा खालामनो, आंबो बिदिनो दोङो आरो। खानाय सानाय गोलाव जालांबाय, सिननो गोसो जाबाबो सिननो मोनला। आंनिया मेनलि टारगेटमोन दे नैबे चेनेलाथ' डाइरेक्ट आं टेकनिकेल भिडिअ होगोन होननासो सानदोंमोन, खिन्थु बेफोरबायदि बहुत दिन सिगाङावनो चेनेलखौ खुलिदोंमोन, खिन्थु होगोन दिनै नै बिदिनो थांबाय थादों, दिनफोरा बारलांबाय थादों, खिन्थु दिनैसिम खायसे गन्दगलफोरा माथो जोबलियानो, माने हाल्ला हुल्लाफोरा बा दिनै जिथुनाखि प्रब्लेम जिथुनाखि जोंनि थासारि जाबाय थादों। अबंलावरिनि अननायाव थाबैनो जोंनि जिथुनाखि कन्डिसन, जिथुनाखि जोंनि थासारि गोख्रै मोजां जाथों। थिग बेबायदिनो मैयाबो जिथुनाखि जोंनि मदि बिथाङा नाइन मिनिट जिथुनाखि खाला लगायनो होबाय बा जिथुनाखि फ्लेस लगायनो होबाय, माबा मोनसे इउनिक बुस्थु नायनानै बिथाङा जोंनो बे बुस्थुखौ खालामनो होबाय। जेनेबा इयो जिथुनाखि जोंनि खाला लगायनाय जिथुनाखि प्रसेस, बेखौबो जोंखौ फोसावदोंमोन माने 9टा बाजियाव। बेबायदिनो आरो 9टा बाजियावनो माने जोंखौ खाला लगायनो थिनबाय आरो 9 मिनिट माने 999। जिहेतुनाखि जोंना माने 9टा प्लेनेट दङ, बेबायदिनो माबा मोनसे इउनिक पइन्ट लानानै बिथाङा जोंखौ 999 हिसाबै जोंखौ माने इउज खालामनो होबाय। जिखियानो जादोंला, आंनि नैबे चेनेलावथ' माने जेरैबायदि टेकनिकेल बुस्थु माने आं होगोन। जेन'बा जोंनि दिनै बहुतानो कम्पिउटार सालायो, कम्पिउटारफोराव जेनेबा जों सफ्टवेयारफोरखौ माबोरै इनस्टल खालामनांगौ, कम्पिउटारखौ जों सालायबा माबोरै साबसिन हामसिन जायो, आरो जायखिजाया जों लाइफआव सोलिबाय थानाय समाव जायखिजाया नलेज गोनांथि जायो। बेबायदिनो जेनेबा जों सोलिनो थाखायथ' बहुत नलेज नांगौ जोंनो दिनै फिसानिफ्राय गोदोरसिम। बेबायदिनो गासै फिसानिफ्राय जोंनि जिउआव जाय नलेजफोरखौ नांगौ, बेफोरनि नलेज होनो नाजादों। आरो जिथुनाखि फिसा फिनला मबाइलाव माबायदि सफ्टवेयार इउज खालामबा माने एप्लिकेबल जायो। दिनै जेरैबायदि बर्डआनो एन्ड्रइड मबाइल सालायो, खिन्थु बर्डआनो माने किसुमान प्रसेसफोरखौ टपिकफोरखौ गुबुनाव सोंनो गोनां जायो। आंना दिनै केमेरानि सिगाङाव फार्स्ट माने बिबुंथि होदों, बेनिखायनो मिथिस्लाबै माबाफोर दाय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिना थाबाय। गाबोननिफ्राय मोजां टपिक लानानै माने भिडिअ बनायसिगोन। दिनै फार्स्टआवनो दिनै माथो बुंदों, गाबोन जों माने गाबोन 7 एप्रिल। बुंनो थाङोब्ला जों बार समफोरखौबो खालारफोरखौबो बावजोबलांनो हमबाय। दिनै सोरबा जुदि सोङोब्ला दिनै मा बार मोनो, दसे थाद'नो गोनां जायो आरो बेनि उनावसो दिनै समबार बेफोरबायदि बुंनो गोनां जादों। दिनै जाय बिथांमोना माने नै भिडिअखौ नायबाय थादों, दिनै माने समबार, ओमफ्राय 6 एप्रिल नङा होमबा। पाकिस्ताना चाइनानिफ्राय N95 होननाय मास्क बिहरदोंमोन, खिन्थु चाइना माने आन्डारवेयार मास्कसो फाथायहरदों। बेफोरबायदिनो माने गुबुन हारिखौ जों माने बयबो गावनि हारिखौ दिनै सापर्ट होबाय थादों। गुबुन हारिखौ बहुत नासथाबगासिनो, माने गुबुन हादोर मोनसेखौ गोबां नासथाबगासिनो। आरो सरासनस्रायै जोंनि खाथियाव बांगाल एबा गैया मानसि दङ। जाय माने बर' गामिफोरा माने बांगाल गामि सेराव दङ, बिसोरो गोख्रोङै सांग्रांथि थानो खावलायहरबाय। मानोना बिसोरबो जोंनि माने गुबुन बांगालफोरा गुबुन हारिनि मानसिफोरखौ गावसोरनि बेरामखौ माने गोसारहोनो गोबां नाजागासिनो दं। जेरैबायदि दाख्लैबो माने हाल्ला जाना थांबाय बेबायदिनो। जाय माने बांगाल गामि सेराव दङ, बिथांमोना गोख्रों माने सांग्रांथि था। आरो नै भिडिअखौ जाय बिथांमोना नायबाय थादों, बिसोरबो नै भिडिअखौ नायनानै माने बांगाल गामि थानाय सुबुं माहारिफोरखौ माने सांग्राङै थानो खावलायहरबाय। जाथायजों बारग'लांबाय। जेनेबा NRC फैबाय, नेक्स्ट बेबायदिनो फैबाय, नेक्स्ट बायदिनो नैबे COVID-19 फैबाय। नैबे 2020 बुंनो थाङोबा एसे गाज्रि बायदिबो नायथाव जायो। थिग बिदिनो गाबोन जोंना खिन्थु मोजां मोनसे माने जों नुथावना मोजां बुस्थु माने नुगोन। जेरैबायदि जों उखुमबारि नङा होमबा। उखुमबारिया गाबोन एसे जों
जेरैबायदि जों उखुमबुरि नुबाय थायो बेनिफ्राय जों गाबोन एसे आलदा उखुमबुरि नुगोन आरोना थ' उखुमबुरिया पिंक कालारनि जागोन थ' सुपार पिंक मुन गाबोन जों नुनो मोनगोन थ' 8:30 PM आव गाबोन जों बे मुनखौ नुनो मोनगोन आरो थ' 2020 गाज्रि बुंथ'वा खारन जों गाबोन माने एसे मोजां माने मुन नुनो मोनगोन थ' आसा खालामो बारा बर जानो गोनां माने बरिं जानो गोनां गैया थ' जोंना बेफोरबायदि बहुत गाज्रि कन्डिसनबो फैयाखैथ' ना दिनै जों मात्र जास्ट न' हाबनो थानो गोनां जादों थ' जुदि ओरैबायदि कन्डिसन जायो माने गामियावबो ओंखारनो मोना लामायावबो ओंखारनो मोना न' सिङावल' थाबाय थावा बेफोरबायदि बहुत गाज्रि कन्डिसनथ' फैयाखै नङा होमबा थ' बेनिखायनो भगबाना जि खालामो इमान गाज्रिबो खालामा माबा मोनसे मोजां थाखाय खालामो थ' नोंथांमोना बारा माने मा होनो बरिं जानाङा आरो ना थ' दिनै फार्स्ट केमेरानि सिगाङाव बाथ्रा बुंनाय एसेखौनो गोदो जादों थ' गाबोन मोजां मोनसे टपिकखौ लानानै माने सावरायनो नाजागोन थ' दा जेथिं मिथिं माने कर'ना गासै बिथिंबो थ' कर'नानि गेजेराव आंलाय मा टेकनिकेल भिडिअ होनो नङा होमबा थ' बेखायनो माबा मोनसे गाबोनबो फिसा टपिकखौ लानानै सावरायसिगोन थ' जाय बिथांमोना भिडिअखौ मोजां नांनाय बाथ्राथ' बुङाखै थ' इयुनाव मोजां भिडिअ होनो नाजागोन थ' बेबायदिनो थ' भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो भिडिअखौ जेमाने लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो खारन नाथाय आं इयुनाव मोजां टेकनिकेल माने जायफोर टेकनिकेलखौ दिनै जोंनि इउटुबारफोरा माने इउटुबार मानेथ' दिनै बर' बेफोरबायदि इमान बर' रावजों इमान मोजां होदो खायफा खायनैया खिन्थु जाय टपिकखौ होआखै आं बेफोर टपिकखौ होनो नाजागोन नङा होमबा थ' साबस्क्राइब खालामना दोन नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना दोनदो आरो गुबुनखौबो माने साबस्क्राइब खालामनो थिनदो नङा होमबा थ' एसेयावनो जोब्बाय गोजोन्थों